Hello guys, good evening. नोंथांमोना भिडिअ नायना मोनथिखाबाय जानांगौ आं दिनै अफाय दंफैयो माइ हानाय माबा सावरि जानो फैदों आं गाइसमोन। आं दा नै माइ नारा माइबारिजों थाबायगासिनो दङ। लोगोफ्रा आंखौ गारबोजोब्बाय, हारसिंसो जाबाय आं। थाबायगासिनो दं आं दा हारसिङै। बैयाव दं गाइसमोन हागासिनो। नाहर साइकेलसो बियो, साइकेल नोगोर हासिजोबो माइखौ। दे हालाय दे, हानायलाय। हानो रोङा फाग्लानि देब्रा आबादारि बियो लागाव हाफोरजोबखायो, फाग्लासो जागोन। गुवार नै दुब्लिया। बादा जा माइ हानांदों। बुवा बुवा जों दायो हाखांबाय गाइसमोन, दा जों न'आव थांनोसै।